Bubak rekor agulibo Choba Kotor Kleina Tangito beri buma botol eba TWF Kokborokni Bagwi Choba Kleina tiar nglajak buma botol rok Choba Klaijakni buskani 23 Jun salmari eba 24 Jun salmari bo Asalo hasini kereng amsini beri botol rok fai bubak rekor agulini astabol thing noklawo kothum lainai aroni simi him botolni bisingtei rajbogono thangnai haste phano sanmung blai yafanani bagwi abhagene kokshakor sangorosalo koktuma thre buskango TWF ni adong jigrok Asali koktuma thre buskango manjaka TWF ni haste kasko eba MLA Shopna Deborma TWF ni adong jik monihar Deborma Shopna ti Riyang Gita Deborma khoboi juda adong jigrok koktuma thre buskango Chobabo joto burino jani traditional dress eba chumungro chumui finally korbong narakjaka asu semia chobanotei tebos hazaka naimuthang rok hastepha gosimung rithun riyathun Kokborokni bagwi Choba Kotole khlaijakna khlaijaknai tai nai to nai joto takotai buksono kha hanya paro जों तिनी अरबो प्रेस मीट खाइमानि उद्देश्य का अबनो बुसकान 24 तारिख 2023 जों अरबो राजभवन अभियान खाइनानि थांगि दङ जों अरबो आस्ताबल मैदानाव जों 11 टाव जों अरबो थुमलायनाय 11 तानि बिसिङाव बुथुमलायनाय 11 टावनो जों अरनि सुरु खालायनाय आस्ताबलनि सिमि जों रेली खायनाय राजभवनाव थानाय जों आरो राज्यपालनो आरो जों मेमोरेन्डाम दोनाय आं नंनि बिसिंते अबनो कबंगानि मुजुगो चिनि TWF चिनि 12टा डिस्ट्रिक्ट दङ पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट चिनि 44 टा ब्लॉक दङ चिनि बुकुक सनो अबनो कबगनाय चिनि डिस्ट्रिक्ट ताइ ब्लॉक न नरक जतनो फाइनानि रेडी इंलाइजा नरक फाइलाइदि नरो काहाम करंखै गारि कालाइदि गारि वासे लुट ओभार लुट टाखलाइदि गारि वो नरो अनेक बरक रक सावो गारि वो 30 जना 35 जना का गानानि हिनाय आसे के लुट टाखलाइदि कारण गानकाय जों अर जाहाते गारि न जों उकोयाखै गारि न जों देरायाखै मायाखै जों मा फाइलाइनाय नरंबो असुबिदा नाय गारि कालाइथानि नरक सुस्त दंफाङाबो नायो नरक काहाम करंखै फाइलाइदि अबचिनि आन्दोलन अबमका चिनि जे डिमान्ड लंग टाइम नि डिमान्ड अ डिमान्ड नरक साविनो जतन फाइना बागे खाथन लाइजा फाइफनो नरक काहाम करंखै फाइलाइदि ताइ नरक ब्लॉक बुसु फाइना हिन दंनाय नरक फाइलाइदि काहाम करं खलाय डिस्ट्रिक्ट ऑफ जतनिनो रेस्पॉन्सिबिलिटी दङ डिस्ट्रिक्ट ऑफ नरक ब्लॉक न सादि ब्लॉक नंनि बदि रेस्पॉन्सिबिलिटी दङ जों अरबो कुनो अर चिनि वॉलंटियर्स दंगला नरक न खरकचा नरक न जतन वॉलंटियर्स नाय नरक जतन गाइड कंट्रोल खाइ नरक सिस्टेमेटिक भाबे मा फाइलायनाय नरक जतन कंट्रोल खाइदि निजे तामका जों बुमा रक जतन पीसफुली भाबे जों अरबो रैली खालायनाय ताइ राज्यपालनि अर थानाय नरक पारानि होयते गाते नरक 9टानि सिमनो रेडी नाय 9टानि सिमि रेडी नाय जाहाते नरक 11 तानि बिसिङाव आस्ताबो मैदान फाइनानि जों लगी 11 ता टामखैनो जों और रैली आरम्भ खायनाय और रैली जों स्लोगाननि बिसिंति खलाय जों रिथानाय ताइ कायसानके नं थानि कबं नारबो नरक जतनो फ्लैग तै फाइबेदि ताइ ट्रेडिशनल ड्रेस कान फाइबेदि ट्रेडिशनल ड्रेस कानैनाय जों और आस्ताबल मैदाननि सिमि स्लोगान बाय रैली खायनाय जों आगरतलानो जों कापिरि मारिनाय ताम हिमालय चिनि और लंग टाइमनि चिनि जे डिमान्ड Kokborok Roman script by चालू खालायजाकनानि बागैनो जों चिनो डिमान्ड तैनो चिनि DSF रो चिनो और DISF रो अन्नान्य विंग्स रो और Kokborok Roman script नो तैनाय जतन आन्दोलन खालायगा जों बुमारक वाइसा दिर कलैलायै जोंबो अब खालायनां बागैनो जों स्टेप नाहारो जों तिप्रामथा बुबाग्रानि जे लिडारशिप जों तिप्रामथानि विंग्स TWF जोंबो अबनो दिरगलैनो जों जाहाते बुरै अब बुमानि ककबाय जे रोमानि स्क्रिप्ट नस खलायनायनि बागैनो जों अब मा साइटकनाय अ आन्दोलन खाचिनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै अ आन्दोलन खाचिनि ककबरक रोमानि स्क्रिप्ट नि बागै अब जों जाहाते परिजागनानि इनथुन आबनि बागैनो जों अब बुमा गै ताबो आगुबो फाइमानि जरावो जत्त बुमा आगरतलानि बुरै बुकुक संनोबो कबगनाय नरबो नंखर लायनाय जों अ आन्दोलनाव सक्सेस मा खालायनाय जों पीसफुली बाबे रैली खाय थांगैनाय और राजभवनाव जदि आरो जों
राजभवन जों 5 जना हाबैनाय 5 जना हाबै आगै जों गवर्नर बाय मालायै आगै जों जों दिनै रिक्वेस्ट दंनाय जाहाथे दिनै ककबरक मानसि स्क्रिबाय दतिनो अब साख्लाय रिनानि उनथुन चालु खालायनानि उनथुन अपरचुनिटि डिमान्ड दंनाय हामबाय जों अलरेडी जों चिठी रहका पुलिस प्रशासन थानाव रगो जों अलरेडी रिपेबिका अब तो जों बक्रगत दुई बुल पाइका सेलेक्शन जों गिरि लाभ गरै जों आंदोलन खालायनाय न जोंनो परमिशन दरि दं परमिशन दरि दं जों नायनानै कुन दरकार गरै जों खालायनाय जों आस्ताबल मैदान जों 24 तारिखआव जों आरो जों बुथुमलायनाय आस्ताबल जों बुमा अंगि बुरै पिसफुलि बाबे जों आरो थाङै जों मेमोरेन्डाम लिरनाय आरो जुदि जोंनो कासु कांकाय आरो जुदि जोंनो आरो जोंनो बादारि कांकाय आबुनि उलटा मौना फोसायनाय जों खालायनाय खरबसर अब जों टारगेट थिरिमे हाय बुरि रकमखा आंदोलन हंगाय न जतन न मीडिया नते कांकाय सिउ ताम जनसभा ताम उठान सभा ताम बाजार सभा जे कोनो सभा कांकाय बुरि रकमान न खुफलु ट्रेडिशनल ड्रेस गाननाय ताबो को अमहायनो बुरि रक ताबो आंदोलन खायना थांतानि बुरि खुफलुंनाय हाय जों कासुइ मांगला हायपानो जों रांपुसा करिनि बागै इजा लिमिट न उंनाय रांपुसा नांले गारि गुरा फायनानि गांकाय आबुनि बागै नायसे जों इजा खसरनाय तो फानो अब लिमिट करिबा सुबबांनो अब आपुन नुनाय हाय अमहायके लंग टाइम जों सानलाय फेमिलि जुट आमल जुब समिति हयते अ आंदोलन खालाय फेमिलि रेनाय मानाय हिनाय मानमानि करी जों अब अनेक थकक जाखा हायसे जों हिंकांकाय जों दै चावै बसलायखौ ताक दुध जाना फानो जों कि हायसे रेनाय हिंसापानो जों बिसास जायाखौ पुइतो खालामनायखौ मकरबाय नुमा नांनाय गुनजुबाय खोनानानै नांनाय जों मबाइल थां नायग्राना जोंनो मकरबाय बायथां दिन खुनजुबाय जोंनो बायथां सातो रेनाय हिनि साकांगांकाय जों आपरो खा कचमना माबो आबो काहांका खा कचमगला जे समय दिकिलारो आपरो से खा कचमनाय दिकिलार रिया साक पर्यंत चीन आंदोलन जारी दंनाय जों राजभवन से जों अब जों ता अभियान खालायनानै थाङै दं ओलखाय जदि रिया रिनाय हिनि रिया प्रो ममहाय आंदोलन उनो आप्रुनो बरक सिनाय हाय